सांग्रां जा। दैज्लां बोथोर सफैनाय लोगो लोगो आसामाव अखा आरो अखा। थांनाय माखासे दाननिफ्राय थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव जेरावबो जेरैबो दै। बुंनो थाङोब्ला आसामा दासान्दि दैजों बुंफबनाय। थांनाय माखासे सानफोराव जों दैबाना एबा दैनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरांखौ मोनगासिनो दङ। बेबायदि थासारिनि समाव बिमा बिफा एबा दिथागिरिफ्रा गावबा गावनि फिसा एबा गथ'फोरखौ लानानै सांग्रां जा। खनसे नङा खननै नङा गोबां खेब फुख्रियाव गलांनानै एबा गब'नानै जिउ खहा जानायनि खौरांखौ जोङो मोनगासिनो दङ। रायजो नाङैनो दैजों बुंफबनाय थासारिनि बे समाव दुखुनि मोनसे रादाब। फुख्रियाव गलांनानै 8 थाखोआव फरायनाय सासे फरायसानि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि सिमला थानानि सिङाव थानाय खख्लाबारि हरिसिङा गामिनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फनिन स्वर्गियारिनि 13 बोसोर बैसोनि गिबि फिसाज्ला भुमसा स्वर्गियारिया फुख्रियाव गलांनानै जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला भुमसा स्वर्गियारिया बिमायनि न'आव आलासि जानो थांनायाव फुख्रियाव गलांनानै जिउ गोमायो। बेबायदि जाथाया रायजो नाङैनो दासान्दि खनले जागासिनो दङ। बेनिखायनो बिमा बिफा एबा दिथागिरिफ्रा दैजों बुंफबनाय बे थासारिनि समाव गावबा गावनि फिसा एबा गथ'फोरखौ लानानै सांग्रां जा।